खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गिबि मन्थ्रिया स्वागत सौधीर्थ पर्टेलखौ बेखेवबाय। राज्य सभा बिसायख'थि एजेपिआ बीरेन्द्र प्रसाद बैसोखौ बिजाथि फोसावफिनबाय। आसामाव सासेबो बांलादेशी थाहोआ बेनि हेंथायै आन्दोलन खालामना मुलाम्फा गैया बुंदों हिमन्त। गुवाहाटीआव हा गिसिखानाय जाथायाव सैनांनाय नखरनो 4 लाख राङै अनसुंथाइ होदों। हाइलाकान्दियाव 8 साननि उनावबो दै बाना जानाया खमायाखै। हजायाव मोसौ बेदरखौ लानानै दुंहाव थासारि पुलिसआ लावथि सिबदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सनिबार खालि आसाम सोरखारनि मावफारियाफोरनि गावजों गाव दोरोङारि सोलाय सोल' खालामनायनि गोदान राहा स्वागत सौधीर्थ पर्टेलनि सिङाव 3थि आरो 4थि थाखोनि मावफारियाफोरनि ट्रेन्सफार अर्डारखौ अफिसियेलि बेखेवदों। दानिफ्राय 3थि आरो 4थि थाखोनि मावफारियाफोरा जनता भवनाव दोरोङारि ट्रेन्सफारनि थाखाय गोलाव सारियाव गसंनो नांला एबा रावनोबो घुस होनो गोनां जानाय नंला। जनता भवनाव गोलाव सारियाव गसङालासेनो आरो रावनोबो थाइसे रांबो घुस होनाङालासे दोरोङारि ट्रेन्सफार लानो हागोन। रां जाख्ल'नायाव आखाइ होआलासे स्वागत सौधीर्थ पर्टेलनि जोहै ट्रेन्सफार खालामनायनि बिखान्थिया गोरलै जागोन। लोगोसे बे बिखान्थिया समसिमानि गेजेराव आरो गोग्गो रोखा जागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि सनिबार खालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे बटम क्लिक खालामनाय लोगो लोगोनो आसाम सोरखारनि 3थि आरो 4थि थाखोनि 9,000निबो बांसिन मावफारियाफोरनि दोरोङारि ट्रेन्सफारा मावफुंजायो। बबेखानि बे ट्रेन्सफारनि राहाया जेरावबो थागोन होननानैबो बाथ्रा होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बे हाबाफारियाव केबिनेट मन्थ्रि फारियै अतुल बरा, उर्खाव गोरा ब्रह्म, केशव महन्त, पीयूष हाजरिका, जगेन महन आरो गोबांसा गेदेमामोना बाहागो लादोंमोन। आसामनि गुबुन मोनसे रायजो सभा मासिनि बिसायख'थिनि थाखाय बिजेपिनि मित्र दल एजेपिआ बिजाथि फोसावबाय। बिजेपिनि उनाव एजेपिआबो गावनि बिजाथिखौ फोसावदों। एजेपिआ बीरेन्द्र प्रसाद बैसोखौ रायजो सभानि मासिनि बिजाथि महरै सायख'फिनदों। गुवाहाटी नोगोरमानि आमबारियाव थानाय पार्टीनि गाहाय मावख'आव जथुमनाय बे मोनसे गोजौ थाखोनि मेलनि उनाव एजेपिआ बीरेन्द्र प्रसाद बैसोनि मुंखौ रायजो सभा मासिनि बिजाथि महरै फोसावदों। मख'नो गोनांदि फैगौ 19 जुन खालि आसामनि मोननै रायजो सभा मासिनि थाखाय बिसायख'थि खुंगोन। बेनिनो मोनसे गामियाव बिजेपिआ आरो गुबुन मोनसे गामियाव एजेपिआ निजायै बिजाथि होगोन। रिपर्ट बायदिब्ला मोनसे गेदेर सर्तनि गेजेरजों एजेपिआ बीरेन्द्र प्रसाद बैसोनो बिजाथि होनाय जादों। एजेपिनि बे सर्तआनो जादों बीरेन्द्र प्रसाद बैसोआ 2 बोसोरनि उनाव बे मासिखौ पार्टीनि गुबुन सासे दैदेनगिरिनो हगारनानै होनांगोन। बे सर्तखौ मानिनायनि उनावसो एजेपिआ बीरेन्द्र प्रसाद बैसोनो रायजो सभा मासिनि बिजाथिनि टिकेटखौ होदों। आसामाव सोलिगासिनो आयेन बेरेखायै हाबफैनाय बांलादेशीफोरनि हेंथायै अपारेशन। रायजोआव बांलादेशी नागिरनानै पुलिस बिफाना अपारेशन सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो आसामाव सासेबो बांलादेशी थाहोनाय जानाय नङा होननानै गोख्रों रावजों बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै सिमा बारनानै हाबसनफैनाय बांलादेशीफोरनि हेंथायै हिमन्त बिश्व शर्मा सोरखारनि अननाय गैयै, निमाहा गैयै नीति। आयेन बेरेखा बांलादेशी हेंथायै सोलिनाय अपारेशना रायजोआव गोख्रोंनिफ्राय गोख्रोङै सोलिगोन। आसामनिफ्राय बांलादेशीफोरखौ दैथायहरफिननाय जागोन। बांलादेशी अपारेशननि हेंथायै आफाद आरो गौथुमफोरा सोमावसारनानै आन्दोलन खालामनानै जेबो मुलाम्फा जाया। बांलादेशी होननानै सिनायथियोब्ला आसामाव थानायनि सोंथियानो फैया।
बिजिरसालिनि नेमखान्थिनि गेजेरजों बांलादेशिफोरखौ होहरफिननाय जागोन होननानै गोख्रों रावजों बुंदों गिबि मन्थ्रिया। गुवाहाटीनि रुपनगर ओनसोलाव रबिबारखालि गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथायजों गोहोम गोग्लैनाय जायगाखौ स्टेट पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्ट आरो न' आरो नोगोरारि बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया नायगिदिंहैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाथायाव मनेश्वर राजबंशीया जिउ गोमादोंमोन, जाहोनाव आसाम सोरखारा बिनि नखरनो 4 लाख रां अनसुंथाइ होनाय जादोंमोन। मन्थ्रिजों लोगोसे गुवाहाटी सानजानि एमएलए सिद्धार्थ भट्टाचार्य, मेयर मृगन सरनिया आरो कामरुप मेट्र' जिल्ला कमिशनार सुमित सद्धवनमोनाबो बे नायगिदिंहैनायाव बाहागो लादोंमोन। हाइलाकान्दि जिल्लायाव दैबानानि थाथाया लान्थ्रियै 8 साननि उनावबो खमायाखै। दैबानाजों गासै 1.28 लाखनिबो बांसिन सुबुंफ्रा दासिमबो लोमसावजानानै थानांदों। जिल्लानि माखासे ओनसोलफोराव दैबानाया एसे खमायदोंब्लाबो 128 रेभिनिउ गामिफोराव दासिमबो दैबानाजों दुखु खस्थ'नि गिख्रंथाव थासारिजों जुजिनांगासिनो दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला गासै 3,000निबो बांसिन सुबुंफोरा गं 14 सोरखारि रैखाथि बादाफोराव थानायजों लोगोसेनो गोबां सुबुंफोरा राजालामा आरो अरायथा नङै टेन्टफोर लुनानै थानांदों। कालिनगुर पन्डित मुंनि जायगायाव दैबानाजों सा 300निबो बांसिन थागिरि सुबुंफोरा बयनिख्रुइबो गाज्रिसिनै गोहोम गोग्लैनांदों होननानै रिपर्टआव फोरमायदों। बेराफारसेथिं माखासे जायगाफोराव दैबानाया खमायदोंब्लाबो गावसोरनि न'आव फैफिननायनि थाखाय थागिरिफोरा नाव रोगाथायनि गोनांथि जादों। बेनि अनगायैबो बराक दैमा रुगुंनि साखाथियाव थानाय थागिरिफोरा दैबाना लोमसावनायनि जाहोनाव दासिमबो रैखाथिनि थासारिया रोखा जायाखै। हजायाव दुंहाव थासारि, आयेन बेरेखा मोसौ बेदर बोखांनो हानाय जाथाया हजायाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। ओनसोलनि हिन्दु थागिरिफ्रा आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै लामायाव ओंखारबोदों आरो सोमावसारदों। जाउनाव थासारिखौ कन्ट्रल खालामनो थाखाय पुलिस बिफाना सोमावसारग्राफोरनि हेंथायै लावथि सिबनो गोनां जादों। मख'नो गोनांदि गोथार ईदनि सानखालिनो हजायनि लामायाव मोसौ बेदर बोखांनो हादोंमोन। बे जाथायखौ लानानै हजायनि हिन्दु समाज आरो हिन्दु सुबुंफोरनि गेजेराव मैयानिफ्रायनो मोनसे जर'खा हारिनि सायाव रागा जोंनाय आरो खुद्रिनाया सोमजिदोंमोन। बेनिनो बिजाथाइ महरै दिनै माखासे हिन्दु सुबुंफ्रा आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै लामायाव ओंखारबोयो आरो सोमावसारो आरो मोसौ बुथारनायखौ बन्द खालाम, वी वान्ट जास्टिस, जय श्रीराम बायदि बायदि स्लगान होयो। बबेखानि हिन्दुफोरनि बे सोमावसारनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो मोननै हान्जानि गेजेराव एना एनि जायो। बे जाथायखौ लोब्बा लानानै पुलिसआ आमिर हुसेन मुंनि सासे सुबुंखौ हमनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय पुलिसआ हजायनि भुवापट्टीनिफ्राय आरोबाव 13 केजि मोसौ बेदर बोखांनो हायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला थासारिखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जायगानि एमएलए, जिल्ला बेंगिरि आरो एसपिआ जाथायसालियाव थांनो गोनां जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।